फाइनाल 2023 विधानसभा संमारिनि बागै ताबो करंग थायो कामी कावै बुबाग्रानि ककपिलाइमा हाहायनो तिनि खुवाई साबिज आश्रामबारि ब्लक कमिटिनि लुवाजिमुं बाय तिनि कायसा कतर बायलेलि संजाखा ओ बागरेलिओ थाङै मानजाखा टीटी एडिसि हापांनि डेपुटी सीएम बरमगोनां अनमेश देबबर्मा ताई टीटी एडिसि हापांनि ईएम बरमगोनां सुहेल देबबर्मा ताई साबिज आश्रामबारि ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट बरमगोनां अमित देबबर्मा ताई खुवाई जुनाल वाइस चेयरमैन बरमगोनां खकेश देबबर्मा खबै ताई खुवाई आश्रामबारि ब्लक कमिटिनि TWF OYTF ताई टिप्रा मथा जत बुबाग्रानि सेंक्रा याखबा वारियाराव जत थाङै मानजाखा तिनि ओ बायरेलि कतर बायरेलिओ अपनंखा कामी वो ताबुक सारा टिप्राता रायजोआवनो ताबुक बुबाग्रानि ककप्लाई दंगो फाइनाल विधानसभा 2023 आंध्र समारियाव बोर्डनानि याखबा बुबाग्रानो कप्लाई खैयै टिप्रा सरनि मुथांजानाय लामा आमो कायसानो अंखा ताबुक 2023 विधानसभा संमारिनो किटिंगै केबा आबो हायकिनो कामी वो ताबो बुबाग्रानि ककप्लाइमा हायनो ताबो साबिज आश्रामबारि ब्लक कमिटिनि लुवाजिमुं एबा तैदुलमुं बायतिनि कायसा बेलायखिनो कतर बागरेलि संजाखा ओ बागरेलि बरनो तिनि कायसा साबिज आश्रामबारि नि बिसिंगो खबजा बनबाजार हातिओ तिनि बरनि कायसा सभा अंखा ओ सभावनो कगनारखा फाइनाल विधानसभा 2023 संमारिओ फाइदि ताबले टिप्रा सारक मुथांजानानि हिंखाय बुबाग्रानि सिमिं लामा ओ बुबाग्रानि लामाओ हिंबैनो फाइदि ताबुक जत आंध्र समारि बोदिवै कप्लाइनानि कक साका तिनि नाय टंरि चयाकारि पुलेन सिंह पटाजरा चिनि कक टिबिनि बिसिंतै ओ मामफ्लिनो हामबाय पुलानो नरमि मीडिया रंनो जों दिनै 26 आश्रामबारि कन्स्टिट्युएन्सि निंगै जों 26 आश्रामबारि ब्लक कमिटिनि कमिटि बाय लुवाजिजाक बाइक रैली सिनो बाइक रैलीओ प्राय 1000 मतो बाइक तै 70-80 टा मतो सिनि गारि इंखा सिनि ओ बाइक रैली उन्मानि अबनो चिनी बुबाग्रानि नाहारमुं ग्रेटार टिप्रालेन एवं चिनी टिप्रा मथा चिनी जत टिप्रा सारि नाहारमुंखा चिनी ग्रेटार टिप्रालेन चिनी ग्रेटार टिप्रालेन जों ककपिनानि बागै एबा जों टेबो गोबांखाय आवाय खालायै जों बोसकांनि जे चिनी 2023 नि जे विधानसभा इलेक्शन ओ इलेक्शनाव जों बुबाग्रानो जों कप्लाय खालायै चिनी जे ग्रेटार टिप्रालेन ओ ग्रेटार टिप्रालेन जों माननानि बागै जों तिनि ओ आवाय मुं पान्दा खायसे खालाय दङ अबनि बागै जों सानानै मुसुंगो सिनिओ कन्स्टिट्युएन्सिओ जों सिनि बुबाग्रानो एवं सिनि टिप्रासानो जों चिनि टिप्रासानि बागै जों सभा खालायलाय दङ जों अ सभा सिनि अ सभा जों खूब गाहामखायनो कतरखायनो जों खालायलायजाक सिनि अ सभा जों चिनि ग्रेटार टिप्रालेन माया जरातै जों अ सभा खालायनाय हमसक सावैनो आनो ककमा थाक्सिगोनो हामबाय नादिनर मीडिया ताकसम बेलायनो हामबाय ini sing sabis Asharambari blok committee no dugbai sini bareli chenglaikhya prai sinara sara Asharambari o bai prai 1000 kaisa motongkha gari ate 70-80 ta ai kai sing sini first Rajnagar Tulasik honte chengai sing tabo Asharambari gana sobake sing thangai bon bazar thangai ar thang sing khezar salani abono pore sing ar ekta soba khai soban pore sing taise kifilei sing nogo thalani tinan ganawo ani Orang Asharambari blok committee presiden Boromunang da mitongo bini tifang bai ini sini sara Asharambari blok ni sing tino orang bareli khalai tongo daran sini mungkin angka jurnal vice chairman Khulaijakha